나갔던 나이가니까 그분이나 그나이 angge borok sate angge gedema gelauper gede genger boro mulai afatni mulai berdiri besarari gepuma sayani osilai Oraluguri Jilani Dimakusi Daudabni Dimapurau Dimupurau yang boido turun gapedin Angki Boro Rawar Tunarko Yoga Munar Lenonai Anubau जोंनि फिल्डनि गाहायाव गसंनानै जोङो जोंनि आबै आबौआ जि समायखौ लानांदों बे समायखौ लाखिनो थाखाय जों बे बिलिफाखौ लिरबोबावदों दिनैनिफ्राय 20 बोसोरनि आगोल 1952 मायथाइयाव जोंनिनो बिफागुरु आरो आइगुरुमोनहा मोनसे सिमां नुबावदोंमोन जों बर' हारिखौ आरो फोजाखांफिननांगौ जौगाहोफिननांगौ आरो दिनैबो जों बे बिथांमोना जा समायखौ लानांदों बे समायखौ आबुं खालामनो थाखाय जों बेहाय थियारि जानानै गसंथानो हादों जों थैनानै थानाय थासारियाव सहैनायमोन जोंखौ फोजाखांफिनदों होननानै बुङोब्ला डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोन बिदिनो जों देखायनानै गावै खुबै जों जाखांफिननो नाजानायजों मोनसे जोङो थुलुंगानाय मोनदों बेनिखायनो जोंनि जि फिल्डफोराव जोंनि सानखांगिरिफोरा सानसुलाफ्रा बे डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोनखौ खालामदों आरो जोंहा साननाय दङ जोंनि गोसोआ गुवार बर'नि गोसोआ गुवार बेनिखायनो जों बेखौल' लानानै थाया दुनियाव ओरैहाय सान्थि जानानै थागोन बे सान्थिनि थाखाय जोङो मासे दाउ दोनदों जाय दाउआनोखि जोंनि भारत हादर मानिनो मोनसे नेसनेल सिम्बल बे दाउराय बेखौ दोनफानानै गाखोलांदोंमोन आरो बेजों लोगोसे जों मानि गाहायाव दं होननानै बुङोब्ला जों बिजाब महराव देखायनानै दोनदों गोदान मुगायाव गोदान आखल आखु गोदान सोलोंनायजों जों दावगायाब्ला गोदोनि आदबजों जोङो दावगाबाय थानानै बेखौ थानो हाया बेनिखायनो जोंनि आबै आबौआ जि समाय लालांदों जोंनि बेफोर आरोबाव गोसोखौ गोरासिन खालामनानै बिथांमोननि समायजों जोङो आगान सुरलांनांगौ नाथाय बे आगान सुरनायाव मोनसे बाथ्रा आं बुंनो लुबैदों जोंनि गोसोआ माबोरै थियारि जागोन बेयाव जोङो महाभारतनि सल'खौ रायखाङाबा जाया बे जाबाय जों जे हाबाखौ मावगोन बेनि थाखाय जोंनि नोजोरा मोनसेयाव दावगानांगोन जोंनि राव आरो जोंनि थुनलाइ जोंनि बर' बेखौ दावगाहोनायनि थाखाय जों समाय लानांगोन मोनसेल' थांखि जेब्लानाखि महाभारतनि बे खाहिनियाव दङ सल'आव दङ जाथायाव दङ गावनि थांखिखौ हासिल खालामनो थांनानै जेब्ला अर्जुना लक्ष्य खालामनाय मासे दाउनि मेगनखौ मासे नानि मेगनखौ गावनांगौ जाहैदोंमोन बे समाव गुरु द्रोणा बिथाङाव मोनसेल' सोंबाय थादोंमोन जे अर्जुन नोङो गावनो हमबाय
nung aku lupa, orang di sini ni pun macam ang ni orang lupa. Orang bukan saya nama orang, ang ni orang lupa. Jadi pun wahai, jadi pun wahai, nak pun wahai, bersalin nani ni orang lupa. Ina nak pun wahai, kami ni orang lupa. Lek koper, jadi Kalau lupa, ada orang yang jadi, jangan jangan lupa. Jadi tangkap, cek keberjalanan, jadi seperti apa yang semua. Kalau jalan berdoa, kalau sulit sudah berdoa, kalau jangan kalau berdoa. Jadi apa yang saya pernah tangki mencoba saya, ya, jangan orang hari kau bersama. Jadi jab jauh. Kesuang bola hari dulu, beberapa hari ini jadi raya menciro ke bola tunai, bola lau, ini juga kasus berasal dari nagan. Ini kan jadi tangkia menciro, be menciro na hordangan, orjun ajar ye kumakai, nahu nuakai, nani begon kone, ane begon kone. Ini kan sani di belakang dalam sekolah pun the difference in between man and man is in concentration. Concentration, you ang aku menantiyo, man difference kamu, man farak kamu menantiyo lah. Bisa kamu begini kalau ada difference in concentration. Aku mencandakan, kalau ayam datang, saya disebut di kancau, dari bagi kesusahan ayam. Tangkau, barang ini dengan concentration from ayat, dia berusir dengan ayat. Ini kerana ini undeli, boro-boro, ini undeli bagi ketemu. Soalan kan, the difference between man and man is in concentration. Concentrate from Milo yang mana orang kan, arjun sangat tahu orang. Angin boyku, angin kesukaan pun saya. Orang ang mansi sabi mo ang apart kini mo rin wani ko sama rin wani ko kawan ko ang rumina rin wani ko yung tulong ako sibitang kini rawa kini sumani kini ka kini bolo rawa ka bolo tunay ko lang ka biurin din ba kini tangsa kini ba